हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय लाना फैलायबाय माखासे गोदान निउज आपडेट। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना दाबावथार। तो गिबियावनो दङ दैयाव गब'नानै सानै बिमा फिसानि जिउ खहा। दा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिल पुलिस थानानि सिङाव थानाय फखालागि गामिनि प्रदीप नार्जारिनि बिसि रुनजुमा नार्जारि 200 बोसोर बैसोनि आरो बिनिनो फिसाजो सोरजिमा नार्जारि 1 बोसोर बैसोनि बिमा फिसा सानैबो दैसायाव गोदोनानै जिउ खहा जादों। बे जोबोर दुखुनि खोथा। तो बिमा फिसा थैनो गोनां जाबाय दैबानानि जाहोनाव गब'नानै। तो बेनो दं नैथियाव आरएनबि सिभिल हस्पिटालाव कभिड-19 पजिटिभ गोनां सानै बिमाया कभिड-19 नेगेटिभ गथ'सा जोनोम होदों। दा कभिड-19 पजिटिभ गोनां सानै मोदोमाव गथ' गोनां आइजोफोरखौ क'क्राझार तितागुरि ओनसोलनि 32 बोसोर बैसोनि रुनजुन महान्त आरो 22 बोसोर बैसोनि कंकना बर्मन होननानै सिनायथिनाय जादों। बिथांमोनखौ थांनाय बावैसो सान सिगां कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनाव क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालिनि आइसोलेसन वार्डआव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। दा क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालि देहा फाहामगिरिफोरनि गोख्रों खामानि मावनायाव शुक्रबाराव रुनजुन महान्त मुंनि सासे आइजोआ नेगेटिभ हौवासा गथ' जोनोम होयो आरो कंकना बर्मना नेगेटिभ हिन्जावसा गथ'आ जोनोम होयो। तो सानैखौबो कभिड-19 नेगेटिभ होनना क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरिफोरा रोखा फोरमायथियो। तो बेनो दङ जोंहा थामथियाव आमेरिका रासिया चाइना बायदि हादोरफोरा दाबि दैखांदों दि आगस्तनि दानाव कर'नानि मुलिखौ हाथायाव बेखेवनानै होनांगौ। भारतआबो बेनि थाखाय कर'ना भेक्सिननि थाखाय माखासे खामानि मावगासिनो दं, ट्रायल खालामगासिनो, नाजागासिनो। नाथाय बेनि गेजेरावनो WHO वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशना मोनसे बिबुंथि लाखिदों जे बे बोसोराव जेबो रावबो कर'ना भेक्सिन मोननाय नङा होननानै 2021 मायथाइनि गिबि दानावसो मोननो हागौ होनना WHOनि माइकेल जे रायाना बुंदों। तो बियो माब्ला मोनगोनथाय दा मिथिथ'हाला। तो बेनो दं 4 नाम्बाराव कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेल कामरुप नोगोरारि आरो कामरुप गामियारि बे मोननै जिल्लाया थांलाय फैलाय खालामनो हासिगोन। तो बिसोर मोननै जिल्लायाल' गारिबो लांजागोन बादि। तो बिसोर मोननै जिल्लायाव थांलाय फैलाय खालामनो हागोन, बाखि गुबुनफोरा हानाय नङा। तो बाथियाव दङ लखिमपुरनि बङालमारायाव सासे हौवाया गावनि हिन्जावखौ मार्डार खालामो। तो हौवाया खारदोंमोन, नाथाय पुलिसफोरा बेखौ आथिङाव गावख्लायो। तो हौवानि मुङा जलामुद्दिन, बिथाङा गावनि हिन्जावखौनो मार्डार खालामदों। तो बिथाङाबो पुलिसजों हमजाबाय। तो दथियाव दङ दासिम आसाम पुलिसा 1046 एक्टिभ केसेस दङ न दासिम दे फार्स्ट जाजेननिफ्राय दासिम मैयासिम। तो 146। तो बेखौ बुंदों DGP डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस भास्कर ज्योति शर्माया। तो मैया बुंदों। तो बेनो दं स्निथियाव टेलिगसा एप्रिलनि लकडाउननि समाव 82.3 लाख साबस्क्राइबार लस जादों। तो बेखौ बुंनो ट्राइ जाहैबाय टेलिकम रेगुलेटरि अथरिटि अफ इन्डिया। बेखौ मैया बुंदों बिथांमोना बे डाटाखौ खिन्थादोंमोन, दिन्थिना होदों डाटाफोरखौ। तो बेनो दं 8थियाव मैया सानै सुबुं हमजादों। बिथांमोना बुथारदोंमोन जुनार पवित्र वाइल्ड लाइफ सेंचुरी, बेवहाय बिथांमोना बुथारदोंमोन जुनार। तो बिथां सानैखौ हमदों मरिगाव पुलिसा। तो बेनो दङ मैया गासै 6 जन सुबुं थैदों कर'नानि थाखाय। तो बिथांमोननि मुंखौ फारि बुंलांनोसै। तो श्री आब्दुल हालिम भास्कर 25 बोसोर बैसोनि आरो श्रीमती एलेक्जेन बिबि। तो 55 बिथां सानैया करीमगंजनि। तो श्री साराफुद्दीन आहमेद 54 बोसोर बैसोनि, बिथाङा नलबारिनि। श्रीमती प्रभति दास 80 बोसोर बैसोनि आरो श्री प्रफुल्ल शर्मा 60 बोसोरनि आरो श्री सरस कर नाजुमदार 70 फ्रम कामरुप, कामरुप मेट्र'नि साथामबो। तो बिथांमोना थैबाय गासै 6 जन, बिथांमोननि थाखाय आरज गाबो। तो ब्रेकिं मैया एक्टिभ मोनदों गुवाहाटियाव 417, गासै दङ 1130, गासै मोनदों 1130। बेनिनो गुवाहाटियाव 417 मोननाय जादों। तो दासिम टटेल केसेस दङ 29,921, हगारनानै जों 21,761, एक्टिभ दङ 8,081, थैनाया 7 बांबाय, थैनाया जोबोर बांगासिनो दे, थैनाया जोबोर बांगासिनो। तो दिनै गोजोन्थों।
थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो।